खुलुमबाय BTC नि जोंनि आबै आबौ जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि आदै मादैमोनखौ मागो दमासिनि गिबियावनो आं गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BTC निफ्राय बयखौबो मागो दमासिनि गोथार गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा 17 जानुवारियाव दिनै जोंहा BTC आ फाउन्डेसन डे फालिदों। जोंहा 2014 आव जोंनि BTC आ जन्म जादोंमोन। ओंखायनो जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो डिस्ट्रिक्ट फाउन्डेसन डे बेखौ फालिनाय जाबाय। जोंहा गिदिरथार मोनसे प्रग्राम लानांगौ दंमोन, खिन्थु जोंहा दिनै मोनसे बागुरुम्बा जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिरथार बागुरुम्बा दोहौ मोनसे प्रग्राम दङ बे हुरुजाय स्टेडियामाव। बावहाय जोंनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि साराबो नुजाफैगोन आरो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार बा जोंनि हाग्रामा सार BTC नि चिफ BTC नि हाग्रामा सार बिथाङाबो नुजाहैगोन। ओंखायनो जोङो बेखौ मोजाङै गिदिरथार फालिनो हायाखैबाबो जों दिनैनि दिनाव डिस्ट्रिक्ट बेखौ फालिनाय जाबाय। फ्लेग हस्टिं खालामनानै जोङो फालिनाय जाबाय। जों आरो फैबाय थानाय समाव नेक्स्ट बोसोराव जों बेखौ गाजा गोमजायै फालिगोन। जोङो बेखौनो होननो थाङो दे जोंनि BTC आ 2014 आव 17 जानुवारियाव जन्म जादोंमोन। बेहाय जों अकल बर'ल' नङा, गासिबो जाथि जनगोष्ठीनि बयखौबो लाफानानै जों मोनसे BTC दानाय जादों। जाहाथे जोंनि अकल बर' नङा, BTC आव गासिबो हारि जाथि धर्म बयखौबो लाफानानै मोनसे स्टुडेन्ट इउनियन दानाय जादों। जों बेखौ लानानै जोङो आवगायलांबाय थागोन, जों खामानि मावलांबाय थागोन। जोंनि सात्रफोरनि थाखाय, जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय समस्या जायोबा जों अलवेज जों गसंफागोन। बेखौनो आं बुंनानै बेहायनो दिनै फोजोबबाय। बागुरुम्बाखौ लानानै आं बेखौनो बुंनो सानो दे बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिरथार सिनायथि जों मोनगोन। जोंनि अकल भारतावल' नङा, जों बेखौ इन्टारनेसनेल लेभेलावबो जों सिनायथि मोनगोन, जों गनायथि मोनगोन। मानो होनबा बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। बेहाय आङो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ आं गाहाम हामलायनाय बावहरो। मानो होनबा बिथांमोननि नाजानायाव दिनै बेबायदि जोङो मोनसे खाबु मोननो थांगासिनो दं। बर' हारिया सिगाङाव एसामिसाबो जानानै थांबाय आरो बिनि उनाव सानथालिफ्राबो जानानै थांबाय। दा जोंनि बर' हारिया 10,000 प्लास 10,000नि बारा दिनै मोसानो थांगासिनो दङ। जोंना प्रग्रामा 6टायावनो। दा आं बयखौबो खावलायो, बिथांमोना दा 6टा जानाय लोगो लोगो मबाइलाव बयबो लाइभ नुनो मोनगोन। आं बिथांमोनखौ बयखौबो नायनानै गोजोननाय लायो आरो जोंनि बे बागुरुम्बा दोहौखौ सापर्ट खालामो। आं बेखौनो हामलायनाय जासिहरबाय।